बे खेबनिफ्राय सोर आरो बबे दोलोनि आखायाव थांगोन मिजोराम रायजोआ बबे दोलोआ बांसिन मेजरिटी मोननानै मिजोराम रायजोखौ सालायनो हानाय गोहोआव फैगोन मिजोराम रायजोआव MNF BJP ZPM कंग्रेस आरो गुबुन राजखान्थियारि दोलोफोरनि दोहौ थांनाय सानखालि हादरनि मोनब्रै रायजो राजस्थान मध्य प्रदेश तेलेंगाना आरो छत्तीसगढ़ रायजोनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावखांबाय फिथाइ मोननाय बादिब्ला मोनथाम रायजो राजस्थान मध्य प्रदेश आरो छत्तीसगढ़ रायजोआव BJP दोलोआ बांसिन मेजरिटी लानानै देरहासार जानो हायो आरो तेलेंगाना रायजोआव कंग्रेस दोलोनिफ्राय बांसिन मेजरिटी लानानै देरहासार जानो हायो नाथाय नैबे खेबाव मिजोराम रायजोआ सोरनि गोहोआव थांगोन मिजोराम रायजोआव थांनाय 7 नभेम्बर खालारखालि विधान सभानि गासै मोन 40 बियाबाव बिसायख'थिया खुंफुंजालाङो आरो दिनै मिजोराम रायजोनि बिसायख'थिनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन मिजोराम रायजोनि बिसायख'थिनि भट साननाया फुंनिफ्रायनो जागायबाय आरो खोब खम समनि गेजेरावनो बिसायख'थिनि आबुं फिथाइखौ मोनफुंनो हागोन नाथाय बबे दोलोआ बांसिन मेजरिटी लानो हागोन मिजोरामाव दं गोख्रों आरो गागि राजखान्थि दोलोफोर बायदियै MNF BJP ZPM कंग्रेस आरो माखासे जायगायारि गोख्रों राजखान्थि दोलोफोर बे समाव आपडेट मोननाय बादिब्ला MNF आरो ZPM दोलोआनो बांसिन लिडिं लाबाय थादों नाथाय जोबथारनायाव थारैनो सोर बांसिन मेजरिटी मोनगोन बेखौ बुंनो हाथ'आ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव मिजोराम रायजोखौ जायगायारि गोख्रों राजखान्थि दोलो मिजो नेशनेल फ्रन्ट थामहिनबा MNF हानजाया गोहोआव लानानै सामलायगासिनोमोन नाथाय बे खेबाव माब्रै जागोन थारैनो सोर आरो बबे दोलोआ मिजोराम रायजोखौ सालायनो गोहोआव फैगोन बेखौ बावैनो नोंथांमोननि गेजेराव लाबोबावगोन बे खेबनिफ्राय सोर आरो बबे दोलोनि आखायाव थांगोन मिजोराम रायजोआ बबे दोलोआ बांसिन मेजरिटी मोननानै मिजोराम रायजोखौ सालायनो हानाय गोहोआव फैगोन मिजोराम रायजोआव MNF BJP ZPM कंग्रेस आरो गुबुन राजखान्थियारि दोलोफोरनि दोहौ थांनाय सानखालि हादरनि मोनब्रै रायजो राजस्थान मध्य प्रदेश तेलेंगाना आरो छत्तीसगढ़ रायजोनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावखांबाय फिथाइ मोननाय बादिब्ला मोनथाम रायजो राजस्थान मध्य प्रदेश आरो छत्तीसगढ़ रायजोआव BJP दोलोआ बांसिन मेजरिटी लानानै देरहासार जानो हायो आरो तेलेंगाना रायजोआव कंग्रेस दोलोनिफ्राय बांसिन मेजरिटी लानानै देरहासार जानो हायो नाथाय नैबे खेबाव मिजोराम रायजोआ सोरनि गोहोआव थांगोन मिजोराम रायजोआव थांनाय 7 नभेम्बर खालारखालि विधान सभानि गासै मोन 40 बियाबाव बिसायख'थिया खुंफुंजालाङो आरो दिनै मिजोराम रायजोनि बिसायख'थिनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन मिजोराम रायजोनि बिसायख'थिनि भट साननाया फुंनिफ्रायनो जागायबाय आरो खोब खम समनि गेजेरावनो बिसायख'थिनि आबुं फिथाइखौ मोनफुंनो हागोन नाथाय बबे दोलोआ बांसिन मेजरिटी लानो हागोन मिजोरामाव दं गोख्रों आरो गागि राजखान्थि दोलोफोर बायदियै MNF BJP ZPM कंग्रेस आरो माखासे जायगायारि गोख्रों राजखान्थि दोलोफोर बे समाव आपडेट मोननाय बादिब्ला MNF आरो ZPM दोलोआनो बांसिन लिडिं लाबाय थादों नाथाय जोबथारनायाव थारैनो सोर बांसिन मेजरिटी मोनगोन बेखौ बुंनो हाथ'आ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव मिजोराम रायजोखौ जायगायारि गोख्रों राजखान्थि दोलो मिजो नेशनेल फ्रन्ट थामहिनबा MNF हानजाया गोहोआव लानानै सामलायगासिनोमोन नाथाय बे खेबाव माब्रै जागोन थारैनो सोर आरो बबे दोलोआ मिजोराम रायजोखौ सालायनो गोहोआव फैगोन बेखौ बावैनो नोंथांमोननि गेजेराव लाबोबावगोन